ओइ लोगोफोर बरायबाय आरो गोदान भिडिअ थ' मबाइला मा जाना थानाय आंहा जायाखैमोन आरोना मेम'रि एरर जाबाय थानायमोन ना SD एरर माने भिडिअबो फट'बो लाजाया भिडिअ बानायजाया बिदि जाना थानायमोन आरोना ओंखायनो भिडिअबो बानायनाय जायाखै मानो जायाखै नेनाय आं मोजां जाफिनगोन खोमा साननानै नेनायमोन आरोना उपाय गैया मा खालामनो रेस्ट'र मारिनांबाय फनखौ सब फट' भिडिअ गासिबो थांजोब्बाय आरोना इदिट खालामखानायफोरानो भिडिअ होनाय जायासै दा गोदान लाफिननाय जाबाय स' नोंथांमोना आंनि चेनेलखौ सापर्ट खालामनो होदो आरो ना अननानै बयबो साबसक्राइब खालामना लादो ओमफ्राय नायलांबाय थादो दायो भिडिअखौ आरोना स' दायो आं दंफैयो ओंखाम सिङावहा नै हिन्जावा संनो नागिरबाय साम' नै साम' आरोना साम'जों मोनजालायसिन बिदिबा दिनैबो आरो मोनसेया लाव ना लावजों साम'जों आरोना मोनजालायसिन नै संसिगोन लावजों दिनै फार्स्ट टाइम जासिगोन ना जोंहा लावदों ना मानसिफोरा जायो जोंहाबो मोनजासिगोन आरोना गरमाव नायलाय अरा बोथोराबो जिबादि डेन्जार खालामबाय थाखादों दे संदो बरियानो जानोसै आरो दा माबायदि सङो नायलांबाय था नोंसोरो गाइसमोन बिराद गोथाव संनो रोंखायो आं होमबा नंगौ दे लागाव माबेलाय खारै खारैखौथ' होखायोना साम'आव एसे ना बर'नि खारैखौथ' आरो लागाव होदो रोंखायो आं बेरदो जानो गिनाया थावखौ मस्ला फानलु सामब्राम गुफुर लागाव होबाय आरो थावआवनो हरखाजोब्बाय मस्ला मस्लि साम'खौ एवग्रोसिगोन आरोना दायो बरियानो लगावबाय संख्रि होबाय हालदैबो होबाय एसे दायो दसे खोबना होसिगोन आरोना नै दसे खोबनानै खारै होसिगोन आरो लावखौबो होबाय आरोना नै दा बिदिनो मोनसिगोन आरोना दा नायलांबाय था दै होनोसै wah Merna semua nih मोनबाय एसे बिदि जानोसै आरो लावा फिसामोन नालाय मानसियाबो जाब्रा बरिया जाबाय मोनबाय आरो दा खांसै लांदों नोंहा बेसेबां लाथा साम' जोगोनार फाथौ लाव फानलुआ जाबाय फानलुफोरा नै आखाइ माबाबाय
Sing bating sih berapa? Apa tanda? Lalu ini kan. Maksudnya apa? Batin na. Sorry. Lo kan. Ini kok berapa? Ada anak. Mau belum ya? Belum. Baru. Belum belum. Nang nang apa di sini? Bos. Ano ba? Ano ba na? Ang tadi dia. Jangan ada di sana. Enggak. Ano ba? Kodom. Kerja kembali, saya tekan harga subscribe guys, bye.